बिसोरबो थिक बैबो थिक एकदम गावबा गाव जायगायाव गासैबो थिक नाथाय गोरोन्थिया माहा दं आं मिथिया कनजिताया बेसेबां फरायनाय बेसेबां गोरों आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया फैलायबाय आं फैलायबाय मोनसे भिडिअ नुनानै आं बिराद बुङालासिनो थानो हायि बायदि मोननायखाय आं दिनै फैफिनबाय नैबे जाबाय जोंहा सोर कनजिता बर' बिनि सायाव जोंहा मानसिफ्रा अनेकथा कमेन्ट खालामदों जाय गामियाव थांदों बिथांमोननि गामिखौबो दिनै ट्रल खालामदों जे खर'आव माने मेलेम गैया आरो बे गामिनि मानसिफ्रा लंथं मोसानायखौसो नायनो मोजां मोनो बिसोरो जेब्लायबो गाज्रिखौसो मोजां मोनो बायदि नाना रखमनि कमेन्टखौ आं नुनो मोनदों कनजिता बर'आ भिडिअ शेयार खालामनाय लोगो लोगोनो गोबाङा नायबाय गोबाङा कमेन्ट होबाय आं बेफोर कमेन्टफोरखौ आं फरायबाय थानो इच्छा खालामा आं ओरैनो होना होगोन नोंसोरनो स्क्रिनावहाय माबायदि कमेन्ट फैदों ना नायबानो जाबाय आरो नोंसोरो माबायदि कमेन्ट फैदों आरो नोंसोर मिथिखागौ माबायदि कमेन्ट फैदों आरो नोंथांमोना नायखायो आरो मिथिखागौ सोर माबायदि कमेन्ट होदों कमेन्ट होआखै दा बेखायनो आं फंनैसो बुंनो इच्छा खालामबाय बे कनजिता बर'नि सायाव जोंहा मोननैथिंबो थिगानो कमेन्ट होग्राफोरनियाबो थिगानो आरो कनजिता बर'नियाबो थिगानो आरो बै लिंहरग्राफोरनियाबो थिगानो आंनि थाखायबा आरो आंनि थाखायबा बिसोरबो थिक बैबो थिक एकदम गावबा गाव जायगायाव गासैबो थिक नाथाय गोरोन्थिया माहा दं नाथाय गोरोन्थिया बबेयावहाय बेखौ नायबिजिरनाया बिराद गोनांथार आरो बेवहायनो आं फंनैसो खोथा बुंनो इच्छा खालामबाय जों मोनसे बाथ्रा बुङो नङा होमबा ना पास्ट इज पास्ट थांखांनाय जाथायफोरखौ लानानै जोङो मालाबाबो जिउआव दावगानो हाया आरो जोंनि जिबनाव थांखांनाय जाथायफोरखौ जों गले गले गोसोखाङोब्ला बे गले गले गोसोखांनायानो जोंखौहाय डिस्टार्ब खालामनानै जोंनि लाइफआव आवगायलांनांगौखौ मा खालामो होबथानानै लाखियो बबेखानि बै गामिखौ जोंहा दिनै गोबां मानसिफ्रा नायनानै गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामबाय बे गामियाव गासिबो मुर्ख गोनजा बै गामियाव गासिबो मा दख'ना फैखानायखौ नायनो मोजां मोनग्रा बायदि रोखोमनि नाना रोखोमनि कमेन्ट होदों सोरबाया बुंदों मा महर दंलै बेनावलाय मा मोसानो रोङोलै बेलाय मा टेलेन्ट रोङोलै बेहालाय अनेक कमेन्ट होदों आरो नाथाय जोङो पार्सनेलि जों गाव गावखौहाय साननांगौआ जोंहा जानानै फैयो मानो होनना बुङोब्ला आं दिनै बुंनो हाया आं गाज्रि नङा होननानै आं दिनै बुंनो हाया आंखौ रावबो गाज्रि बुङा होननानै आं बुंनो हाया मानोना आंखौ नों बुंगोन नों आंखौ बुंगोन बा आं नोंखौ बुंगोन गुबुना नोंखौ बुंगोन नों गुबुनखौ बुंगोन बे गासैबो संसारा बेबायदिनो सोलिखायो दानिया आं बुंनोसै जोंहा गामियाव मोनथाम रोखोमनि मानसि थायो गामियाव ओरैबायदि रोखोमनि थायो सोरबाया रोंथारा सोरबाया इसेल' रोंनाय आरो सोरबाया गोबां गोरों बेबायदि मानसि थायो जोंहा गामियावहाय आरो बेबायदि मानसि थानाय हिसाबै साननायफोरा जोंहा आलदा जुदा जायो बै सानो आलदा बै सानो आलदा गुबुन गुबुन जों खोथाफोरखौ सानो दा बिथांमोननि गामियाबो दिनै जोंहा कनजिता बर'आ जाखांफुनाय हिसाबै जाबोबाय थानाय हिसाबै जानो हागौ आरो एसे जौगालांबावथोंसै बेखौ गावजों गाव बर'जों बर' होनना सिन्था खालामनानै निस्सय कनजिता बर'खौ लिंहरबाय आरो स्टेज प्रग्राम गाहोबाय बे मोनसे थांबाय आरो दा कनजिता बर'आबो जोंहा सिगाङाव जाबाय थांबाय आरो बिथाङा दा गोदान लामा मोननायखाय गोदान राहा मोननायखाय बे राहाखौनो लानानै जानो हागौ बिथाङा आवगायलांदों दायो आरो जों दायो बिनि जिबनावहाय जों गाज्रिखौ नुनो मोनाखै बेवहाय बिथांखौ हामबाय होनदों जे सिगांनि लामायावनो जे बिथाङा थाफिनाखै दायो गोदान लामायाव फैबाय गोदान आगान सुरबाय बेवहाय बिथांखौहायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होनदों बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बे बाथ्राया जाहैबाय जोंहा जिथु माखासे सान्थौगिरिफोर आरो कमेन्ट होग्राफोर दिनै नोंथांमोनखौ आं गुरै खावलायदों जानो हागौ बियो जोंनि साननायाव गाज्रियानो नंगौबो नोंसोरनि बुंनायखौबो आं गाज्रि होननानै बुङा मानोना बेयाव ओरैबायदि कमेन्ट होदों दिनै आं MA पास BA पास जानायनि उनाव आं दिनै लामाखौनो मोनाखै आं मा मावनानै जागोन बेवखायनो आंबो माबा मोनसे लामा लानांसिगोन नामा
ओरैबायदि सोंलुफोरा दिनै कमेन्टआव फैदों आरो दै कमेन्टआव फैदों आं मिथिया कनजिताया बेसेबां फरायनाय बेसेबां गोरों आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया जानो हागौ बिथाङा बै समाव सानस्लाबनो हायाखै नाथाय नोंथांमोना अननानै गिदिर फरायबायब्ला बुजिनो हानाय जाबायब्ला नोंथांमोना बे लामाखौनो लानो नाङा मानोना दिनै कनजिता बर'खौ जेरैहाय मानसिफ्रा ट्रल खालामदों मानसिफ्रा बुंदों थिग बेबायदिनो नोंखौबो बेबायदिनो बुंगोन बेबायदिनो बुंगोन बेखायनो आं जोंनि कमेन्ट होग्राफोर नोंथांमोनखौ आं गुरै खावलायनो इच्छा खालामबाय आं कनजितानि जानानैबो बुङाखै आङो कमेन्ट होग्राफोरनि जानानै बुङाखै आङो बै लिंहरग्राफोरनि जानानै बुङाखै आं जेनेरेल बुंदों जेनेरेल बुंदों कमेन्ट होग्रा नोंथांमोन नोंनायालाय नंगौ नोंनायालाय नंगौ बिथाङा दख'ना फैखोनायनि उनावसो फेमास जानायनि उनावसो बिनियाव फल'वार बारिदों खिन्थु जोंनो रायदोंमोन जोंनो फल' खालामदों दाया रावनिबो नङा जोंनिनो जोंनो फल' खालामदों जोंनो फोजौदों जोंनो बेनि न'खर दानायाव जोंनो फल' खालामना बिनि भिडिअखौ नायनानै जोंनो दायो बेखौ हेफाजाब खालामदों अब्ला जों दिनै गाज्रि कमेन्ट खालामनानै जोंहा जेबो मुलाम्फा जाया आरो जानायबो नंखाया मानोना बेखौ हेल्प खालामनायानो जोंसो खालामखादों जोंनि कमेन्ट जोंनि भिउ होनायासो जों बिथांखौ मा खालामदों सहाय खालामदों बेखायनो आङो जोंनि भिउवार्सफोरखौ आं बुंनो इच्छा खालामबाय दिनै जोङो बिनि सायाव एथबां गाज्रि साननायखौ जों लाबोबाय थानांला मानोना जोंनि जिहेतु समाज बर' समाज बे बर' समाजखौ जानो हागौ बिथाङा मोनसे समाव गुबुंले खालामदोंमोन नाथाय बिथाङा दायो बेबायदि गावनि मोजांनि गेजेरजों जौगालांहोनाय लामाजों फैदों बेखायनो बिनि न'खराबो जौगाथोंसै आरो जों बर' समाजाबो जौगाथोंसै आरो जोंबो जौगाथोंसै नाथाय जोङो गाज्रि लामाखौ लानो नाङा कनजिताया जेरै फेमास जादों आंबो बेबायदि फेमास जानो होननानै साननो नाङा मानोना मोजां मावब्लाबो सानसे बेलासे जोंहा देरहानाय फैगोन आरो सानसे बेलासे जोंनि जिउआव देरहासारनाया जाफुंसारनाया जागोन बेखायनो आं खावलायबाय जोंनि गासै भिउवार्स नोंथांमोन आरो आसा खालामदों नोंथांमोना बे कमेन्टनि सायावहाय बा बे बिबुंथिनि सायावहाय नोंथांमोना सोरबाया गाज्रि कमेन्ट खालामोब्लाथ' बे खालामगोनानोसै आरो नोंथांमोना जुदि मोजां कमेन्ट खालामोब्ला आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आं हामबाय होनदों आरो लोगोसेनो आसा खालामदों बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामगोन बयजोंबो जाहाथे नोंथांमोननि हेफाजाबजों आंबो बेबायदिनो फंनैसोब्लाबो बिबुंथिफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो हायो मोजां जा गाज्रि जा जेसेबां हायो आं मोजांखौनो बुंगोन आरो जेसेबां हायो आङो जोंनि समाजखौ फोसाबलांनायनि रावफोरखौनो नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो इच्छा खालामगोन दा जोबनायाव बेखौनो आं खावलायनाय थाबावबाय जोंनि कमेन्ट खालामगिरि नोंथांमोनाबो थिग जायगायावनो दङ लिंहरग्राफोराबो थिग जायगायावनो दङ आरो कनजिता बर'आबो थिग जायगायावनो दङ बे गासिबो थिग जायगायाव दङ बबेहाय जोंनि साननायावहाय मानोना जों गोसोआव जि सानदों जों बेखौ बुंफोरजोबदों अदेबानि जोंनि साननायखौ जोङो खुलाहै बुंनानै हरदों नङा होमबा ना बेवहाय रावबो गोरोन्थि नङा बुंनायाथ' बुंखानांखागोन मानोना जि जायगानिफ्राय बियो दिनै बेसांखिनि गोजौआव सफैबाय एकदम गनायथावथाव नंखायामोन नाथाय बिथाङा दिनै जौगादों मोजांनि बाथ्रा जौगाथों बिनि गथ' गथाय दङ न'खरखौ दैदेनलांनांगौ दङ बेखायनो बियो गावनि न'खर आरो गावनि समाजखौ बेबायदिनो सिबिलांनो हाथोंसै आरो जों साफ्रोमबो गावजों गाव हेफाजाब होलायनानै जोङो बे जोंनि संसारफोरखौहाय जोंनि लामाफोरखौहाय जों दालांनि हामबायसै।